Ada manjiga dong dah. Ada ya. Ada manjiga dong dah nuau. Ya. Ada manjiga nih nunggu. Nih ada. Hama bersih dong. Kung yang hama tu kurang nak beli kan halai. अच्छा अरे जरा जरा अरे नहीं जरा दे मा ओंख्रि जाखो आदा मानजिग्रा जाखांबाय दा आच्छा दे या दाली झोल आलु भाजा माथो बुंगौ नै बे बोथोरावलाय बे दालि आरो आलु नङाब्लालाय फंबाय न'सिङाव जिरायदोंलै न'सिङाव बार pada खोमसिथार आदा दे ओरे फंबाय जिरायदो आच्छा आदा नोंसिनि दाखालि फिल्मनि शुटिंआलाय माथो जायाखिसै जे दा मानसिफ्रा नायबावगौमोननो हौ मा ससेल' बानायज्रांनानैहाय माब्रैथो जसोना थाखो हौ बानायबाव आदा बानायबाव बेखौनो बुंनो होसोबोदों आं नोंनिसिम बेखौनो बुंनो होसोबोथारदों आं माबालै फंबाय बे केमेरामेनफ्रानो फाल्तु दिनै थांगोन गाबोन थांगोन माहायबा हाबायाव दंनो माबा दंनो माहायबा माबा खालामहैनांगौनो बिदि होनैनो थांगासिनो दं दिनानो बाबाय आंबो बिसोरजों जायालै बिदि एखेबारे जाथारा बिदिसो आदा बिदिब्लालाय बोरै जानायलै गोदाव सोराव जामथावरा मानसिफ्राबो दाखालि बिदि नुदों आङो हौ दे बोलो होबाव आदा बोलो होबाव आं थांनोसैलै मोसौबो दङ मोसौ नायनोसै दे होमब्ला फंबाय थांनोसै दे थांदो दे माखौ सोंफैबायलाय जाम्बा थाङा सियान थाङा माखौ सोंफैबाय बेलाय हौ